खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बारग' एमएलए आली आकबर मियाखौ पुलिसआ हमदों। एसिएस लासित कुमार दासनि सम्पतिखौ नुनानै सोमोनांदों नायबिजिरग्रा हान्जा। गिबि मन्थ्रिया हाग्रामा महिलारीजों लोगो लाना सिन्डिकेट सालायगासिनो बुंदों अखिल गगৈ। आरोबाव बांदों पेट्रल डिजेलनि बेसेन। गसाइगाव चन्द्रपुर गामियाव सारन्थाइ गावनानै सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगाव सोहोराव सिखाव खावनाय जाथाय। कासार अपारेशनाव 10,000 याबा टेब्लेट हमदों। बास जाब्रबथायाव सा 13 दावबायारिफोरा जोखोम। पुलिसआ मोसौ सिखाव गारिखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। सोनाब बिलासिपारा बियाबनि नैथि खेबनि बारग' एमएलए आली आकबर मियाखौ हमबाय। ईद उल आजहानि कुर्बानी आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायाव अजद गोनां बानबुंथि होनायनि दायाव आली आकबर मियाखौ पुलिसआ हमदों। मख'नो गोनांदि ईदनि समाव मोसौ कुर्बानी होनायखौ पुलिसआ होबथायोब्ला पुलिसखौबो कुर्बानी होगोन होननानै हुमखि होदोंमोन बारग' एमएलए आली आकबर मियाया। बेनि उनावनो पुलिसआ आली आकबर मियाखौ हमो आरो धुबुरीनि एसएसपि देबाशिस बरानि दैदेननायाव थानायाव लाबोना जेरा खालामो। बेनि अनगायैबो धुबुरी नोगोरनि आइजि रड ओनसोलनिफ्राय 90 केजि होबथाजानाय आयेन बेरेखा मोसौ बेदर लाबोनायनि अजदआव माखासे सुबुंफोरखौ हमनो हादों होननानैबो एसएसपि देबाशिस बराया बुंदों। रिपर्ट बायदिब्ला ईदनि सिगां एबा ईदनि समाव जाहाथे रावबो दुथांफोरा दुंहाव थासारि सोमजिहोनो हाया बेनि सायावबो पुलिसआ गोख्रों नोजोर होदों आरो जायगा जायगा सिग्रोमनाय जादों। बारग' एमएलए आरो धुबुरी जिल्लानि परिषदनि आफादगिरिनि फिसाय आली आकबर मियाखौ हमनानै एसएसपिआ रोखा रावजों बुंदों दि सोरबाफोर केटेल रिजार्भेशन एक्ट 2021 खौ नेवसियोब्लाबो आरो हेंथा खालामोब्लानो पुलिसआ गोख्रों राहा लागोन। घुस लानानै हमजानाय एसिएस अफिसार लासित कुमार दासनि सम्पतिफोरखौ नुनानै सोमोनांदों नायबिजिरग्रा हान्जा। भिजिलेन्स आरो एन्टि कराप्सन बिफाना दासिम लासित कुमार दासनिफ्राय कौटि कौटि रां बोखांनो हाबाय। रिपर्ट बायदिब्ला लासित कुमार दासनिफ्राय नायबिजिरग्रा हान्जाया दासिम 2.47 कौटि रांसो बोखांनो हाबाय। बिस्तिबारखालि लासित दासनिफ्राय 48,38,150 रां जब्द खालामनाय जादोंमोन। लासित दासनि मोन 9 बेंक एकाउन्टआव 81 लाख रां दं। बेनि अनगायैबो लासित दासनिफ्राय 72 लाख रांनिबो बांसिन बेसेननि सनानि अलंकारफोरबो जब्द खालामनो हादों। बे अपारेशनाव लासित कुमार दासनि गनायथि जानाय गंसे 32 पिस्तलखौबो बोखांनो हायो। एन्टि कराप्सन ब्रान्चआ बेलतलानि कुइन गार्डेन एपार्टमेन्टआव थानाय लासित दासनि फ्लेटआव 1,27,30,000 रां बोखांनो हादों। बे फ्लेटखौ बिबोनांनो 20,000 राङाव भारायाव होयोमोन लासितआ। नायबिजिरग्रा हान्जानि गुबुन गुबुन अपारेशननि समाव गोबां कौटि रांनिबो बांसिन रां बोखांनो हादों। रायजोआव मुवा बेसादनि बेसेन बांनायनि थाखाय रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोरखारखौ गोख्रों रावजों सावरायो। अखिल गगैआ मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारीनि सायाव गोख्रों अजदफोर होदों। अखिल गगैआ अजद होनानै बुङोदि हिमन्त बिश्व शर्माया हाग्रामा महिलारीजों लोगोसे लानानै श्रीरामपुर गेट आरो बक्सिरहाट गेटआव सिन्डिकेट सालायगासिनो। आयेन बेरेखायै गंसे गारिनिफ्राय रोजा रोजा रां बोखांगासिनो। सिन्डिकेटनि थाखायनो गिबि मन्थ्रिखौ खावलायनानै बिपि एबा हान्थामेला बिफानखौ गावनि आखायाव लाखिदों। मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो मन्थ्रि चरण बर'नि नोजोर होनायावनो आयेन बेरेखा सिन्डिकेटआ सोलिगासिनो। जाउनाव रायजोआव मुवा बेसादनि बेसेना बांनो लादों। रायजोआव बेसेन बांनायनि गुबै जाहोना जाबाय बेफोरबायदि सिन्डिकेट आरो आयेन बेरेखायै रां बुथुमनाय होननानैबो अखिल गगैआ बुंदों। बेसेन बांनायखौ होबथानायनि खोथा होना खुंथायाव फैनाय बिजेपि सोरखारनि सायाव गोबांथार मुवा बेसादनि बेसेनफोरा सरासनस्रा नङै महराव बांदों। बांनायनि सायाव बांगासिनो दं पेट्रल डिजेलनि बेसेन। दिनै आरोबाव बांदों पेट्रल डिजेलनि बेसेन। सरासनस्रा रायजो राजाफोरनि खर'आव आरोबाव बजाय बांहोनानै पेट्रल डिजेलनि बेसेन बांबावबाय। 10 साननि गेजेराव थामथि खेबनि थाखाय बांदों पेट्रल डिजेलनि बेसेन। मख'नो गोनांदि दिनै पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 87 फैसा बांदों। बेबायदिनो डिजेलनि बेसेनाबो लिटारफायाव 91 फैसा बांदों। रायजोआव मुवा बेसादनि बेसेन बांनायनि गेजेरावनो पेट्रल डिजेलनि बेसेनाबो बांनायनि सायाव बांनाया सरासनस्रा रायजो राजाफोरखौ गोब्राब जेंनायाव खोख्लैदों। दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय चन्द्रपुर गामियाव सारन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। थैनाय सुबुंखौ चन्द्रपुर गामिनि थागिरि सिन्नान टुडु होनना सिनायथिनाय जादों। गोब्राब सारन्थाइ गावनाय आरो बारहुंखा बार अखा हानायनि गेजेराव जाथायथिलियावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो लोगोसे मासे मोसौनिबो जिउ खहा जायो। बे जाथाया ओनसोलाव दुखुनि साया खोख्लैयो।
जायगानि सुबुंफोरा जाथाय जानाय जायगायाव फैनानै सिमुलटापु पुलिसनो खौरां हरो आरो गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पुलिस थानासिम लानानै थाङो आरो पस्टमर्टेम आनजाद नायनो थाखाय क'क्राझारसिम दैथायहरो। जायगानि सुबुंफोरा बे सुबुंनि थैनायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो न'खरनो सोरखारा हेफाजाब होनांगौ होननानै दाबि खालामदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सोहोराव दिनै मोनानि 2:03 रिंगासो समाव सिनाय मोनै सिखावफोरा गसाइगाव सोहोरनि डिके रडजों नांजाबनाय गपाल बेटारि दखानाव थाला देखावनानै गासै 22 गोबां रांनि बेटारि खावनानै लानानै थाङो। खावजानाय बेटारिनि बेसेनखौ खमैबो 3 लाखसो रांनि जागौमोन होननानै फोरमायदों गपाल बेटारि सार्भिसनि बिगोमाया। लोगोसे थांनाय दान मोननैनि सिगाङावबो गोबां रांनि बेटारि खावनानै लांखांबाय होननानै मिथिहोबावो बिथाङा। दखानदारनि फोरमायनाय बायदिब्ला सिखावफोरा गिबियाव दखाननि साखाथियाव जौ लोंग्रोदोंमोन, बिनि उनाव दखानखौ थाला देखावनानै खावनानै लांदों जानांगौ होननानै फोरमायबावो। सिखावखौ हमनो हायाब्लाबो 3 सुबुंखौ सन्देह खालामनाय जादों आरो बिसोरनि नामखौ पुलिसनो फोरमायनाय जासिगोन होननानैबो मिथिहोबावो बिथाङा। फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि बेरेखा आसाम पुलिस हान्जाया काछार जिल्लानि सिङाव थानाय लखिपुराव बराक दैमानि गंसे नावखौ लाखिना सिग्रोमनायाव 10,000 याबा टेब्लेट, 21 ग्राम हेर'इनजों लोगोसे गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हायो। गिबि मन्थ्रि मावख'निफ्राय फोरमायनाय बायदिब्ला काछार पुलिसआ शुक्रबारखालि बे अपारेसन खालामनायाव ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ हमनो हादों। बबेखानि बे दै लामाखौ फेग्रा मुवा फालांगिरि आरो सिमा बारनानै लांखारग्रा नेटवर्कफोरनि अजद मोननायनि उनाव रैखाथि एजेन्सिफोरा बांसिनै नोजोर होदों। गिबि मन्थ्रिनि मावख'निफ्राय फोसावनाय मोनसे पस्टआव गिबि मन्थ्रिया बे अपारेसनाव लोब्बा थानाय मावफारियाफोरनि सांग्रांथिखौ बाख्नायदों आरो हादोरसायाव फेग्रा मुवानि हुमखिखौ होबथानो थाखाय सोरखारनि खोथा होनायखौ फिन खेबसे फोरमायो। बे समाव पुलिसआ जब्द खालामनाय फेग्रा मुवानि फुंखा आरो थांखिजानाय थावनिखौ नागिरनो गोख्रोङै नायबिजिरगासिनो दं। लखिमपुर जिल्लायाव गंसे पेसेन्जार बासआ हरखाबै जाब्रबथायजों मोगा-मोगि जानायाव खमैबो 13 दावबायारिफोरा जोखोम जायो। बेनिनो सासे सोद्रोमाखौ गोब्राब हालोदजों जुजिनांनायनि खौरां मोननो हादों। रिपर्ट बादिब्ला यात्रा ट्रेभेल्सनि बास गारिया गुवाहाटीनिफ्राय माजुलि फारसे दावबायनाय समाव लखिमपुरनि नौबाइसायाव बे जाब्रबथाया जादोंमोन। हरखाबै गारिखौ सामलायनो हायैनि जाहोनावनो गारिया जाब्रबथायाव गोग्लैनायनि जाहोनाव गोबां दावबायारिफोरा जाथायथिलियावनो जोखोम जानांदों होननानै जायगानि थागिरिफोरा अजद होदों। बे समाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ गोख्रैनो फाहामथायनि थाखाय लांनाय जायो आरो मोजां फाहामथाय गोनां दावबायारिफोरखौ आसाम मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। मोसौ फालांगि खालामनायनि हेंथायै अपारेसन खालामना सनापुर पुलिसआ थांनाय माखासे सानफोराव मोसौजों बुंफबनाय गोबां गारिफोरखौ जब्द खालामदों। मिथिनो हानाय बादिब्ला थागिबिफोरनि हेफाजाब लानानै बावैसो सिगां सनापुर टल गेटनि साखाथियाव मोसौजों बुंफबनाय गंसे रेजिस्ट्रेसन नम्बर AS01TC2886 गारियाव माबा मोसौफोर लांनायखौ हमनो हायो। बबेखानि नंखाय फोरमानलाइ बाहायनानै ओनसोलाव आयेन बेरेखा मोसौ मैसो रोगानाय सोलिगासिनो दं होननानै ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रों अजद होनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बालिगाव माहारियारि राजा लामायाव गारि सालायगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारखुमानायनि उनाव पुलिसआ मोसौजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ हमदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला नगावनिफ्राय गुवाहाटी फारसे सालायलांनाय बे AS01TC2917 गारिखौ लामा सेराव गारनानै दोननाय नुनो मोन्दोंमोन। बे समाव सनापुर पुलिसआ आयेन बेरेखा मोसौ रोगानायनि हेंथायै अपारेसन खालामनायजों लोगोसे बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।